Bye bye, Tata, goodbye. Nih guys, fungni nasta oंखाम एवनाय आरो भुजिया जाग्रोना लानोसै आं। हाय लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय। स' नोंथांमोना इन्टारेस्टेड ब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय आं दायो फुं मार ओंखाम उखैनाय मोनदों आरोना। फुङावनो हिसान दादों नालाय, बारा एसांबो फुं नङा। ओंखाम उखैनानै ओंखाम एवनाय जादों। ओंखाम एवनायजों भुजिया। बाथिया नै जानोनो हाला आङो एसेबांखौ। जानो हायाबा माने संगासैबो आङो। जागोन बायसा खिथिसै लासै ओमफ्राय जानोनो हाया। बासोबां जानो। ओमफ्राय गारनोबो मोनदों। मिथाइ माखासेखौ लगायजोबना लाबायमोन ना। जि जागोन जायासो जादों ओइनो बुथुआबो। बुथुनो सैबाय आं। सान्दुं गोदोलै दिनैबो। ओमफ्राय आं दायो ओइ स्कुटि लांखिना दोनहैदो। इयाव स्कुटिखौ सुहैनोसै। सुनो थांनि आरोना। बिराद लेथ्रा जादों। ओमफ्राय दाखालि एक्सिडेन्ट जानायाबो थैना जोबना दोङो। Nih guys, suka banget skuti ke. Dari salung nih deh. Dari puji ada sah. Nih guys, dihunna pada mana? Dihunna yang singet. Emang sandung ada nih. Berma dendal bukan nah ini dong. Emang sandung ada apa deh? Jangan mau bermain mati bayi besok mak. Sandung kana naik nalele aku. जोंहा बुगिया गैया बुगिया मु थांखोबा नागिरनानै मोनाखै नागिरखायाखै बाङो अबसे होमबाबो नायथिंबाय हादों नुगोन खोमा होननानै गोजौआव गाखोनानै खिन्थु गैयानोखा जा बुगिखौ नुवाखैनोखा आङो उन्दुनासो दङ ना मायाबा हाग्रा गेजेराव ini siapa bima kelinggasnya ma nane jangan nih kesemania nih mania jangan nih siapa mania ambil bima beda bayi sholat deh lamnya kalam pelanangan mana sepakan bara no apa bara sih kamu nggak nomor aku Jangan butuh ang datang pananan. Papa!
खारबाय भागो एक दुइ पास मोसा मायबा जासिदो होननानै जि खारबालायदो मा थांनाय नोङो देवानि So guys, mana ang dayung kan jaga ini marang kamu kipai, 12 saya 12 जाबाय आरोना tema. दा ओमफ्राय सान्दुंबो गोसा मा खालामना थानो ओंखायनो ओंखाम जाग्रोना लानि उनाव दसे रेस्ट लाना आरो इसिन दाफिननांगोन Barota mani खोनसेयावनो सेटेप जखाबाय खुन्दुङा माने मरखुआरि खामनायावनो लांफाबाय बुजाबाय बांदो माखुआ साला सोर बसना होनाय हाया इखिनिखौ खाजोब्बाय आरो नै जनाबाय आरो आं दाबावगोन नै गाइस मान रैमालि लाना मुस्रा सान फैदो ओइ नै रैमालिया खामलाय गंसे भिडिअ गंसेखौनो दिहुनना फैयाखै मबाइलनि थान्दायाव माने दे जागोन दे आं दायो मुस्रा सानसे मुस्रायाबो जोबखाबायमोन ओमफ्राय बिराद रागा जोंबाय आं खनसे खाखांबायनोखा आरो खनसे जना फिनबावदो मा रागा जोंनो ओंखारा मा ओंखारो बेबो मोनसे नङा मोननै नङा खैथा 12ता 13ता जना होदो बा बादिफोरखौ आङो इसान दागोन माबा मुस्राखौ सानि ओमफ्राय गाबोनसो दांसिगोन दासो मोननै जाबाय नै फारसेनिफ्राय सानांगोन ना मुस्राखौ बेखायनो बहुद टाइम लायो